Hello, Happy New Year! Happy New Year-नि जेरावबो थांनो हायाखै जोंहा नै गरिब अबस्था माथो खालामनो ओंखाम संग्रायावनो संनोसैलाय जानोसैलाय दिनैहाय मा जागोन पिकनिकबो जाहैनो हाया बेरायहैनोबो गैया थाखा फैसाबो गैया लाव ओंख्रि संनानै जानोसै लोगोफोर लावजों ना बामि गोरान मैया बायनानै लाखिदोंमोन आरो ना बामि ओमफ्राय मैया मिरामिसमोन नालाय समबाराव जोंहा मिरामिस जायो ओमफ्राय फोराननानै दोनबाय ओमफ्राय दिनै लावजों जानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नायलांदो लाव आरो बामि गोरान माबायदि जायो संनोसै आंनिबाथ' गोथाव जानांगौ सन्देह'आव जाना जाया दा संनानै जाबासो मिथिगोन दा नायदो बामि गोराना बे बामि गोरान आरो सुखाबाय आङो ओमफ्राय नैबेयो लाव हाखाबाय ओमफ्राय नैबे सामब्राम पियास ओमफ्राय आं दा नाखौ एवनोसै ना एवनाया जाबाय नै आं बेखौ खांनानै दोनथ'नोसै आरो नङाबा गेब्लेगोन ना आं मैगंखौ एवनोसै एबार एवनो दोनथ'नोसै आं नाखौ एवनानै लाखाबाय आरोना एबार मैगंखौ एवनोसै बिराद मोजां गोदौबाय नै लाव ना बामि नै बेदरा नै नाया मा बानलु होआखै ओइ बानलु होनांगौ बाबानो होनसै दे मोनग्रोथों दे मोनग्रोथों सिथा मा हा खोब्बाय बेलाय खोब्बाय नों ना जागोन ना गोलावखौ जागोन मैयानि ना गोलावखौ जागोन ए बेसे बुरजा जागोन वानल' दे हा आबै नाङा दे या मा बिदि जाथारगोन दे दुन्दिया होनोसै एबार दुन्दिया सामब्राम
Nhà ra lại phải chơi ăn. Con này bà con đi bài. Mà. Này, bà có thể. Ồ. Ba bé nhìn chả hay con bà thì. Bà có thể. Ichiro. Ichiro deh. Jangan. Sambaran pilih ke yang nih. Ơi. Ấy mami nữa. Mami nữa. Mami dudu cha ham nữa na. Hả? Dudu ham mami an mami à. Ma. Anh là dudu ham bên này. Ma gì? Tính tới rồi. Này bây giờ bài sira gundai. Xin mình xem. Bin. Khứa đi hàng đứa cũng mà tao bực khử. Tanya nay chứ ăn ngừng khách có sẽ đi khai gì nhỉ? Wow, Boria. Này, Spa. Kenapa? Sungkri naik video, sungkri. Sungkri naik video. Boria size sao vậy? Mà. Nước này nữa. Rồi. Ăn khang lên đấy. Đây, này nữa. Này. Hai sungkri naik nữa. Sungkri xe nào vậy? Cứ tìm mình ra bằng đây này. Tiền nào một đứa, khách xuống. Này nhà không sex này đứng đây. Xuống là đứa. Sao vậy? Hả? Ăn xử lưng của nó của. Kisti. Cứ thôi ra vậy. Bố đi à? Đi. Ra vậy. Chắc là bây giờ không kìa. Cứ một bay nắn đấy. Ta lúc nắn đến dưới như kiểu. Ma. Đấy, nó có sung á, mà bị làm pha sung á à? Làm pha sung á. Ê. Đâu trong đây rồi? Ơi, gue sung tuh masuk gue. Sama. Saya juga tangan di tengah rencana testing menengah. Ulau ada bami geran Boria. New Year ni party बेनो जोंना गोजानाव थांनो हाया नालाय जोंहा फैसा गैया नालाय ओंखायनो न'आवनो जाबाय आरो टेक्सि गोथाव बुजिबाय दा दाना आं बेजों खोबनानै दोनसै गुदुं थाथोंसै आइदैनि आखला नै आइदै हाफांनि आखला नै हायाव उन्दुदों नै हायाव उन्दुदों नायबा नै ओंखाम जानाया नाय नै सियार सिङावसो हायाव नै नाय आखल गाज्रिया ओंखाम जायाखै बियो मोखांखौ नायबा नै ना बेबे नै गुंग्रायबो दं नै खिथुआबो नै बेलाय एराय खुसेंग्रायानो दंलाय खल'आ नै गोलैखायोना नै